दा ससियेल मिडिया फेसबुक इउटुब इन्स्टाग्राम खुलिबानो खाले भाइरेल गोबांथार बेफोरबायदि दावराव जानायखौ जों नुगासिनो। बेजोंनो लोगोसे दाख्लै जे इउटुबार एनिथिं एमजे आदा बिथाङा नङा होमबा जे गुबुन सिख्लाखौ लाना खारनाय बेनि जायाव बे गुबुन सिख्लाखौ लाना खारनाय जाथाय बे दा गोबांथार ससियेल मिडियायाव दावराव जागासिनो नङा होमबा। दा बेखौ लानानै दिनै मोनसे आपडेट लाना फैनाय जाबाय आङो जे माने जे गुबुन हिन्जाव थाखानानैबो जे एमजे आदाया जे आरो गुबुन सिख्लाखौ लाना खारनाय जे 19 बोसोर नङा होमबा 19 बोसोरनि सिख्ला बेखौ माने एमजे आदा बिथाङा लाना खारनाय जाथाय। जे बेजोंनो लोगोसे दा जोंनि इउटुबार जेम्स आदा नङा होमबा जेम्स आदा इउटुबार आदाया माने बे बिथांमोननि सायाव फंनैसो बाथ्रा बुंदों एबा जोबोद मोजां बाथ्राखौ फोरमायदों। आं भिडिअखौ आबुङै होनांगासिनो नोंथांमोना नायलांबा निसय बुजिगोन आरो मिथिगोन। एनिथिं एमजे आदा बिथाङा माने इउटुबाव बुंमोन जे एनिथिं एमजे आदाया गावनि भिडिअ'आवनो गावखौनो जावना लानाय बायदि जादों आरोना दा बिथां माने एनिथिं एमजे आदानि भिडिअ'खौ आं माने सिगांनिफ्रायनो नायखाबाय थायोमोन। गोबांथार आं नायनानै गाहाम मोनोमोन जे गुबुननि हिन्जावफोरखौ लाना खारोब्ला जे एमजे आदाया ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनानै गाहाम खालामनाय उमुक खालामनाय बेफोरखौ माने एनिथिं एमजे आदाया ससियेल मिडियायाव होयोमोन। दा बेजों लोगोसे दा गावनो भिडिअ बनायनानै दा आरो गावनो दा हाबा जाखानानै गुबुन सिख्लाखौ लाना खारनाय बेफोरबायदि जादों। दा गावनि भिडिअ'आनो गावखौनो जावना लानाय बायदि जादों नङा होमबा। दा बेजों लोगोसे दा जेम्स आदाया मा फोरमायखो बिथांमोननि सायाव नायलांदो बिदिब्ला। बेजों लोगोसे नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान फैदोब्ला साबसक्राइब एबा लाइक खालामना गालांबानो जाबाय। जय बर' हारिनि। बै समाव प्रिटिनियाव गोबां कमेन्ट थाङोमोन मानसिफोरनिफ्राय नोङो एमजेखौनो लानोसै एमजेआ बेफोरबायदि अब्लानिया प्रिटिया रिप्लाइ होयोमोन इउटुबनि गेजेरजों आंसो मोजां मोनदो आंसो गोसो थोदो आंसो मिथिगो नोंसोरलाय सोर मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बे आंनि हौवा नंगौना नङा। बे समाव जोङो प्रिटिनिफ्रायबो जोङो रिप्लाइ मोनोमोन इउटुबनि गेजेरजों। बेनिफ्राय बिसोरनि मोजां मोननाय आरो गोसो थोलायनाय मोजाङैनो मोजां जाफुंबाय जेबो गारलायनाय जायासै गोसोबो थोलायबाय जल्दि हाबाबो जाबाय गथ'बो खांबाय बोसोरसे 1.5 बोसोर जाबाय दाथ' गथ'आबो गेब्लाब्ला एमजेनि महर लादों एमजे बायदि नुथारो गथ'खौ बोरैबा नायोब्ला अन्थावथावनो। बिसोरनि संसार जानाया ओरैबायदि दावराव जाबाय सानैनि गेजेराव जों बेखौ मिथिला। सानैनि गेजेराव मा जादों मा जायाखै जों बेखौ नुवाखै। नाथाय गथ' जाखांनायनि उनाव ससियेल मिडियायाव प्रिटिनिफ्राय पस्ट फैबाय एमजेनि सोमोन्दै एमजेनिफ्रायबो रिप्लाइ फैबाय प्रिटिनि सोमोन्दै नांलायनाया ससियेल मिडियायावसो जालांबाय। बारानिख्रुइ बारा लांबाय बिसोरनि नांलायनाया ससियेल मिडियायावसो फेसबुकनि गेजेरजोंसो। बेनिफ्राय माखासे भिडिअबो ओंखारलांबाय एमजेनिफ्राय प्रिटिनि। बेनिफ्राय दिनैसिम जोङो बिसोरनि हाबा जानाय आरो गथ' खांनाय जों गोरोबलायनायखौ नुनो मोनासै बोसोरसेनि गेजेरावनो। बेनिफ्राय दाखालिबावै गेजेराव प्रिटिया एमजेनि न' लुनायसिम फैनाय भिडिअबो नुनो मोनदों। आं नायदों बिसोर मा जादों मा जायाखै आरो माला एमजेआ मा पस्ट होयो आं बेखौबो नायो बिसोर मानो बेफोरबायदि जालायबाय थादों होनना। बेनिफ्राय प्रिटिखौ जोङो एमजेनि न'सिमबो फैनाय नुबाय। ओमफ्राय आं सानबाय आरोना आंनि साननायखौसो बुंगोन आं। अब्लाथ' प्रिटिया एमजेखौ सहसाव नागारनाय नङा। न' लुनायखौ नायनानै भिडिअ बानायनानै थांलायबाय अब्लाथ' एमजेखौबो सहसाव नागारनाय नङा। एमजेआबो सहसाव हिनजाव लानो हानाय नङा नंगौना नङा गारलायथारालासिनो। फैयै मैयानि दिनाव जों नुनो मोनबाय माखासे दावराव एमजेआ सिख्ला लानानै थांदों। दा सिख्लाया सोर सिख्लाया बबेनि एमजेखौ जोङो सिख्ला लानानै थांदों। बेनिफ्राय जोङो प्रिटिनि जेबो दासिमबो पस्ट नुथ'वाखै जेबो बाथ्रा बुंनाय नुथ'वाखै। आंनि गोसो सिङाव माबा मोनसे साननाय दङ आं बेखौ बुंला पाब्लिकनि सिगाङाव। नाथाय सिख्लाया सोर माबा मोनसे दाउट जाना दं आंनाव सिख्लानि महरखौ लानानै। जाय सिख्लाखौ एमजेआ लानानै खारदों होनना बुंदों बे सिख्लाखौ लानानै बिनि महरखौ लानानै माबा मोनसे माने आंनि साननायसो बे आं बुंथ'ला। दा आंनि साननायाव बिसोरो गोसो थोलायबाय अनलायलायबाय मोजां मोनलायबाय धुमधाम हाबाबो जाबाय एसेबां मोजां हाबाबो जाबाय। आंथ' बेफोरबायदि हाबा गिदिरबो खालामबावनो हायाखै। गामसा गाननानै गिन्जि गाननानैसो हाबा खालामदों आं रिसेपसन खालामदों कटबो गानबावनो हायाखै आं आंनि हाबायाव। ओरैबायदि माने गोरिबानो आं
आङो बेफोरबायदि थाखा फैसाबो खरस खालामनायाखै नर्मेल हाबा सिम्पोल हाबा जेबो गैया आंनि हाबायाव सोरबा फैदो सोरबा फैयाखै हा सोरबा गथ'फोरा आंखौ मोजां मोनग्राफोरा लिङियाबो फैदो सोरबा आरो आंनि हाबा जानो ओंखारबाय थाग्रा सानफ्रोमबो नुबानो बेफोरबायदियाबो आंनि हाबायाव लिङियावबो फैबावाखै हा आं डाइरेक्ट बुंखायो खालामबावनो हायाखै थामथुमबो हाबा जाबाय गथ'बो जाबाय गेजेराव बिसोरो दालायलायबाय दा आं सानो दा गासैबो बुङो इउटुबनि गेजेरजों प्रिथियाथ' जोबोर मोजां गोरों बुजिना भिडिअ बानायो एमजेखौबो बुङो एमजिआबोथ' गोरों एमजिआबो मालायखौ बुजायो मोजां भिडिअ बानायो नाथाय आंनि साननायसो जा बिसोर सानैया ससियेल मिडियायाव नांलायबाय दावराव जाबाय दुनिया बहुत बाथ्रा बुंबाय बहुत सिगांसिम ओंखारलांबाय बिसोरनि नांलायनाया ससियेल मिडियायाव दा गोबाङानो गोरोबलायबाबो गोबां बाथ्रा बुंगोन सोरबाया मोजां बुंगोन सोरबाया गाज्रि बुंगोन आं सानो ससियेल मिडियायाव नांलायनानै दावराव जानाय जि जाबाय जाबाय बेफोरखौ गारनानै दा सानैबो गोरों सानैबो बुजिलायनो गथ'बो दङ बैसोबो जेबो जायाखै जेरै गोसो थोलायनाय समाव जेरै अनलायलायदोंमोन मोजां मोनलायदोंमोन सोरबाया एमजेखौ गाज्रि बुंब्लाबो आंनि थाखाय गाज्रि नङा आंनि थाखाय मोजां सोरबाया प्रितिखौ गाज्रि बुंब्लाबो एमजिआबो आंनि थाखाय मोजां आंनिसो हिनजाव नंगौना नङा मायबा मोनसे गोसो गोरोबलायनासो हाबा जायो आरो मोजां मोनलायनायाव रावनिबो बाथ्राखौ रावबो खोनासङा नंगौना नङा आं सानो सानैबो जा जाबाय जाबाय जेसेबां दावराव जाया मानो जेसेबां नांलाया मानो नाथाय सिङाव मा दङ सिङाव मा दङ गोरोबलायनो हायो जोंथ' नुनो गोनांखिनिखौ नुबाय बिसोर सानैनि नांलायलायनाय फेसबुकआव नांलायलायनाय जों बिसोर सानैनि नुनो गोनांखिनिखौ नुबाय आरो जों नुबोयि सिङाव गोरोबलायनो हायो मा दङ एमजेआबो प्रितिखौ लाफिनथारनो हालायि मा दङ आरो प्रितियाबो एमजेखौ लाफिनथारलायनो हायो मा दङ नाथाय गोसो थोलायनाय समखौ गोसोखांलाय सानैबो नोंसोर माबायदि बाथ्रा बुङोमोन माबायदि गोसो थोलायोमोन नाथाय गथ' जाखांनायनि उनावसो सानैबो मा दङ सिङाव नोंसोरनि गेजेराव नोंसोरदि मिलायफिनलायनो हाथारलाया मा दङ ना एमजिआनो गाज्रिथार ना प्रितियानो गाज्रिथार प्रितिनि थाखाय एमजिआ बिराद गाज्रि नामा गथ' गथाय खांखांनायनि उनाव एमजेनि थाखाय गथ' गथाय खांखांनायनि उनाव प्रितिया जोबोर गाज्रि नामा दा नोंसोर सानैनि गेजेराव सिङाव आरोबाव मा दंबावो नोंसोर गोरोबलायनो हायो आंथ' सानो सानैबो गोरोबलायनांगौ संसार जानांगौ बैसोबो जायाखै साननाय बायदिब्ला आरो नोंसोर जा नांलायबाय जा दावराव जाबाय नोंसोरनि सिङाव मा दङ बेखौ जों नुजोबाखै नोंसोर बेसेबां सानैजों मिलायलायनो हाया नाथाय संसार जालायफिनजायो आंनि साननाय आरो बेखिनिखौ आं बुंनो लुबैयो बेनिफ्राय सैथो गोसो थोनाय सैथो मोजां मोननाय माखौ बुङो हा आथिखालाव सैथो मोजां मोननाया गैला सैथो मोजां मोनोब्ला सोरबा सिख्लाखौ बा सोरबा सेंग्राखौ सैथो गोसो थोयोब्ला सोरबा सिख्लायाबो गावनि बयफ्रेन्डखौ थगायनानै गुबुनजों लाइन मारिया सैथो मोजां मोननायाव मालाबाबो थगायलाया सेंग्रायाबो सिख्लाखौ मालाबाबो थगायनानै गुबुनजों लाइन मारिनाय नङा सैथो मोजां मोनलायोब्ला बेखौसो सैथो मोजां मोननाय होनो नाथाय आथिखालाव बिब्दि गैया बिब्दि गैथारला बिराद खम बयफ्रेन्डआ सोरबा नाथाय सिंजों सोरजोंबा लाइन मारिगोन बेनिफ्राय दावराव दावसि जानोसै नाथाय सैथो मोजां मोनोब्ला रावजोंबो लाइन मारिना सासेखौनो गोसोथो सासेखौनो मोजां मोनना नाङो बाहाना खालामना बेवहाय गोबाङानो बाहाना खालामो आरो आं मा बुंदो गोसो थोलायनायाव सोरबाया बोरायजोबो थाङो नंगौना नङा थांना थाङा सोरबा जागोन लालच रां रुफा गावनि बयफ्रेन्डनिख्रुइ बांसिन थाखा फैसा देखायदो जानो हागोन लालच सोरबाया जानो हागौ दुखु सुखु नंगौना नङा बेनि दुखु सुखुखौ नुनानैबो थांनो हागौ सोरबाया हाबसननो हागौ मोजां मोननाय समावथ' जेबो बुजि मोना बेवहाय हाबसनब्ला मा जागोन हा बेखौ आं गोसो थैयोब्ला मा जागोन मोजां मोननाय समावथ' जेबो बुजि मोननाय नङा सोरबाया लालचजों थाखा फैसाजोंबो हाबसननो हागौ हा गावनि बयफ्रेन्डखौ थगायनानै सोरबाया आरो दुखु सुखुखौबो नायनानै हा सोरबाया आरो मा महर मोखां नंगौना नङा महर मोखांनि थाखायबो फाग्ला फाग्लिबो जानो हागौ जेबो मान सनमान जेबो दावराव मा जागोन बेखौ नायनो रोङि नंगौना नङा नाथाय जेब्ला संसार जागोन हाबा जागोन जेब्ला हाबसनखांगोन लासै लासै बुजि मोनलांगोन